सन्जिब ओइ सन्जिब न'आव दंना गैयाब्रा मानसियालाय माथो आसोलसोलाय फै जिरायफै ओमफ्राय खबरफ्रालाय माबोरैथो आसोल? खबरा बिदिनो आसोल मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो दङ हा नोंनालाय माबोरैथो आसोल खबरा? आंनाबो मोजाङानो दं बर्थमान। ओमफ्राय बै खानाय गोलावफोरनि खबरालाय बोरैथो आसोल? माने गार्लफ्रेन्डआ नामा आसोल? औ गार्लफ्रेन्डआनोथ'लै आसोल माथो जास्लाब मोनै लोंस्लाब मोनै कल खालामबाय थायो। खर'सो गरम मोनलाय लाङोलां दारमासथिनि। हा लाबोदोलै आसोल आं हले हाथाय मोनखाथारबाय जानो थाखाय। हा नोंगौ नामा आसोल? औलै आसोल हाबायाव हले अमा माब्रै होथारनांगोनलै। जागोनलै आसोल माब्रैल' 10थाखौनो होगोन ना। बरियालै आसोल बिदिबाथ' जोबोद मोजां हाबायाव मोसानांगोनलै आसोल हाद्रि गुफुंलायनाय लाबोथारदोल'। अके आसोल अके रेडिल' जानानै था। बैसागु बायनाय लोगो लोगोनो नमा न'आव थ्रोब सोफैथारनोसैलां आसोल। होद नंमारगोना नंमाराब्रा आसोल थगायोबोलै नोङो। दाख्लैबो ओंख्रि सोंनायाव अनलाजों दाउजों होनना थगायदों उनाव मादैनाव सोंबाय ना गोरान बाथोन होननासो खोन्थाबाय। थगायाब्रा आसोल नायबायल' था नोङो। दे आसोल फोथायबाय आं। हाब माथो टाइमाबो मालाबानो 5 बाजिलायलांबाय थांनांसिगोनलै आसोल नङाबा दा बिमाफोरजों जाजालायगोन। दे होमबा आसोल। दे होमबा आसोल थाथ'लायदो। दे आसोल थांलायदो होमबा। थगायनोल' मोननाय नङा दे आसोल। दे आसोल थगाया। दे बिदिब्ला थाथ'दो आसोल। दे